ITI आव माबोरै एडमिशन लानो? गिबियावनो अनलाइन फर्म फिलआप खालामना ला। अनलाइन फर्म फिलआप खालामनायनि मोनसे पर्टेलाव गावनि मुं, बिमा बिफानि मुं, जोनोमनि खालार नांगोन। गामि, पस्ट अफिस, थाना, डिस्ट्रिक्ट, मेल एबा फिमेल गासैखौबो रोखायै होनांगोन। गावनि फरायनाय सार्टिफिकेट, मार्कशीट, एडमिट कार्डजों लोगोसे कास्ट सार्टिफिकेटखौबो होफानांगोन। लोगोसे पासवार्ड आरो इमेल आइडि मबाइलजों लोब्बा थानाय होफानांगोन। अब्लानो फर्म फिलआपनि एप्लिकेसन नाम्बारा ओंखारना फर्म फिलआपआ जाफुंगोन। फर्म फिलआप जाखांनायनि उनाव खालार होनाय बादियै भेरिफिकेसन खालामनो थाखाय अरिजिन सार्टिफिकेट, मार्कशीट, एडमिट कार्ड, कास्ट सार्टिफिकेटखौ लाफानानै गावबा गाव सायख'ना लानाय ITI अफिसाव फर्म फिलआप खालामखांनाय एप्लिकेसन नाम्बार डाउनल'ड खालामनाय फर्मखौ लांनानै भेरिफाइड खालामहैनांगौ। साननैसो उनाव ट्रेड एबा आयदा सायख'नाय एबा फिलिं चइसनि खालार होगोन। बै खालार बादिनो गावबा गावनि ट्रेड एबा आयदाखौ गोसो बादियै मोनथाम मोनब्रैसो सायख'ना अनलाइनाव सोना हर। ट्रेडफोरा जाबाय इलेक्ट्रिशियान, अट'मबाइल, फिटार, कपा आरो गोबांफोर दङ। बेनि साननैसो उनाव एलटमेन्ट अफ सिट्स एलटमेन्ट लेटार ओंखारगोन खालार होखानाय बादि। बेखौ खालार बादिनो डाउनल'ड खालामना लानांगोन। बै एलटमेन्ट लेटाराव गिबि एबा फार्स्ट काउन्सिलिंनि थाखाय सायख'जानायफोरा एलटमेन्ट लेटारखौ लानानै गावनि अरिजिनेल पार्टिकुलार्सफोरखौ लांफानानै खालार बादियै एडमिशनखौ लाहैनांगोन। बिदिनो सोरबाबा सेथि, नैथि काउन्सिलिंआव एलटमेन्ट लेटार फैयाखैब्ला थामथि बारनि थाखाय फिलिं चइस खालामनांगोन। अब्लानो थामथि एलटमेन्ट लेटारआ फैनो हागौ। ब्रैथिनि थाखायबो फिलिं चइस खालामनांगोन। अब्लानो ब्रैथि, बाथि एलटमेन्ट लेटार ओंखारनायनि खाबुआ थागोन। आथिखालाव गावबा गावनि मबाइलावनो नायनो आरो खालामनो हागौ। बेफोरखौ सुलु लानो थाखाय काउन्सिलिं शिड्युल फर ITI आसाम लिरना डाउनल'ड खालामना फारिलाइयाव नायबाय थाब्लानो गासैबो मावफुंनो हागोन आरो सेथि, नैथि, थामथि, ब्रैथि आरो बाथि मोनसे नङा मोनसेब्लाबो जाफुंसारगोन होननानै आं मिजिं खालामो।